नों उन्दैब्लाबो नोंनि गोसोआव जेसेबां साननो हनो हानाय गोहो दङ बिसोरनि गोसोआव गैया मानसि सासेया बेखौनो गोलैदों बेखौ राहा खालामनायाव माबोरै थानो हागौ नोंनि आमाइखौ नोंनि आइया खाथियाव मोननायनि थाखायल' बे गावखौनो बावगोमालांदों फिसायासो बेखौनो बावगोमालांदों बियो नों एसे लोमजायाखै होनबा बेनि थाखायनो बियो डाक्टरनाव मुलि लायनो थांदों मालिकआ आंखौ नांगौ नाथाय बियो बेखौ गारनो हाया रद' अबाव थांनो नोंसोर बेफोरखौ मा खालामदों न'खर गंसेया सानाव सान हाखर गोदाव थांगासिनो दं बेफोरनि नोंसोर माबा खौरां लाखिदों नों न' सिङाव थां नों लोमजादों मालिकआ सोरखौ आं मा खालामनांगौ नोंनो बुंनायसाय मालिकनि खर'आव बुनानै थै ओंखारबाय दा मा जादों मा जायाखै नों बिनि खर' लाखिनो नाङा दिनै दान मोननाया जालांबाय दिनैसो नों बेखौनो खालामनो सम मोनदों दिनै एसेबां सान बहा दङमोन मा खालामदोंमोन मा एसेबां सान आं बबाव दंमोन मा खालामदोंमोन आरो आं बिनि फिथाइखौ नोंनो होनो नांगौ गुबुननियाव फिननाय बिनाय नागिरबानो नों गावखौनो सानाखै मानो नों बहाय मा खालामनानै दं बिदिब्ला मालायनि गोरोन्थिखौल' नुब्ला जानाय नङा गावनि गोरोन्थिखौबो नुनांगोन गावनि फंबाय होननानै मालिकखौ अननायावनो गुबुननि फारसे मेगन नुयि जानानै दं मालिकनि अनगायै गुबुनफोरनि खोमसि मालिक खर'आव आं सुबुंमोन नामा मालिकनि खर'आव नों बुवाखै मालिकनि खर'आव आं सोबोदों मानो बुनो गोनां जादोंमोन बेखौथ' नों मालिकनावसो सोंदों सरलानावथ' सोंनाय जायाखै जेबो गोनांथि गैया खर'आव मेलेम गैयै फोरनि सिगाङाव बेफोर बाथ्राखौ सोंनानै जेबो मुलाम्फा गैया आं आगोलाव गोरोन्थि खालामदों 1,20,000 राङाव आं बिनि बिफांजों बायजादों बेनिखायनो बैसोरा दिनै आंनि सिगाङाव गोरा बाथ्रा बुंनो हानाय जाबाय नङाब्ला बियो आंनि आथिं सुथानानै सैमा बायदि उन्दुनानै जागौमोन बैसारि नों दिनैनि थाखाय माबाफोर सानदों आंहालाय मा साननो गोनां जाखो बिन्थिया लोमजादों बेनि थाखाय मालिकआ गावनि खर'नि गारायखौ लानानै डाक्टरनियाव मुलि लायनो थांदों नों जिबि बिमा नङा नों सासे रायखसि खोनादों गोसोआव खोनादों नायदो आंबो एसेल' हिनजाव नङा आं फाननाय बायदि हाखौनो मालिकनो बोरैहाय बाहागो होयो नाथाय सोलोखौनो दासिम नागिरनानै मोनाखै Yes! मानि सोलोङा 박수 선언이 되나요? बिदिखौनो खालामनांगोन नाथाय जों सानैनि बाथ्राया मोनसेयानो जानांगोन बाथ्राया गुबुन गुबुन जायोब्ला सराखौ बे न'खरनिफ्राय होखारनायाथ' गोजाननि बाथ्रा जोंसो बे न'खरनिफ्राय ओंखारलांनांगोन Kan gadang di sini,